बेसे न'आव थाबावनो हाय फ्रेन्ड्स रावबो गैथारा माथो ने सिरि नामा मानसि सासेबो नुआ सासे हनै दासो हाय फ्रेन्ड्स बैसागुनि बेरायदों जोंहा नै न'आव थानो बानानै मा खालामदों नोंथांमोन अबेनि गारि खारबोलाबायखो बियो माबे मन्दिरनि हो अबे मन्दिर आयौ नैबेखौ फोसाबबावाखैना नै स्कुलसिम थांथारसै जोंनि स्कुलसिम औ आयु सोर फैगोन सोर फैया एफागां मानसि बैसागुनि बेरायदों नै जोंहा अबाव खायो बिसोरो दा मैसोजों माहाजोन जायोनो मेथाइफ्रा मालाय जायगा गैयाबाबो बिसोर बिसोरबो नेखाजोबना सेस आं बिनिखौ बै माबामोननि न'सो नंबाय थायोमोनब्रा बै खाथिनासो ओमफ्राय एखे बेरायदों मा खालामदों गारि लानानै गारि सफैदों जाबावबाय ना बेलासिनि बेरायदों न'आव थाबाय थानो बानानै स्कुलसिम थांथारसै जा गोबाव जाखाबाय आयु मास मोनसेनि बारा जाबाय दे मा खालामदों माखौ आयु एफा गोजाननिखौनो सिनायहरबाय बियो थैखाबायलै आंनो सिनायहरबावाखै मिथिबाय बेसेबां क्लासनि ए बेरायलाबायदोंहाय नै नैबेखौ हाखौ खोजोबबाय बारा माबा गैयामोन ना आब'खौ नङाबा नैबाव ड्रेनसोमोन जि लेथ्राखामोन रावबो गैया नै लामायाव सासेबो आब'मोनखौ एदावहैनोसै औ बैसिम रावबो गैखायाना ट्रेक्ट'रा गंनै ना बिदां गंथामबावसो आयु बारा नै सिउ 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 गुसु जाबाय अमाया अबाय लांनांगौ जाखो औवाखौबा ए लाबोदोंसो ना बेरायदों जा गोबाव जाखाबायमोन दे आं लाखिनोसै मिथि जाग्रा गैया
रावबो गैया खुन्थियायानो औ नैबेथ' बायखानायमोन बेरायदों नोङो हा हाय बेरायदों जोंहा देरथारबाय माला फैदा बेरायहैनोबा फैदा थाबायबायबो बोरमाया नै ब्राब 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 होनदों नै अबावबा बैसागुनि मेथाइ दामबायहाय मोसाहैफानांसिगोन बैयाव आब' मोनावसो दां मा बिफां माबाजोबखो बाहाय बियो नैबे मानलानाया ए थिथा खर'ला गाहायाव मैथा बांगाल दां ना रा जिंखायाबो थायहांबावबाय जोंनि माने माननायजों लोगोसेनो थायो हनै जिंखाफ्रा मानहांदों माबा गोबोरखि हासार मोजां मोनथारोना सबायबिमाफ्राबो नायलाय एकदम बिदि हासारसो नैबे मोननांगौ जुखाम गायजोब्बायना बाहाय सेस बिदिसो मोसौ थाथारनांगौलै हासार जाहोनोबा मानैसोआ मोसौ थानानै हा गैयाबा माखौ गाय गायनो नङा नै गायबाबोथ' बियो खिलिबाय थायो माबामोननिसो गोग्लैयोना सलेना मोननिसो सलेना मोननि गय बागान बैयाव खालामफैबाय मुलि लायनोसै सिन्था गैला बैसिम थांथारबावसोमोन लामाया जि गुवार मानि लामा खालामोब्ला खुन्थिया गायनाया बिसिनाबो इसिम दं होनदां आयौ बोरै बोरै जानानै दङ दे स्कुलाबा रावबो सासे गैया हनै नालाय नोंस्रालाय मानो गैया जोंहासो बेरायगासिनो आयदै नैबे बिफांखौ दानखाखाबानो जाबायमोन ना नैबेयाव बायाखैना होमबाबो दालायखौनो नैबे दालाया एकदम बैसागु जाबाय मालाय हनै मोसागासिनो नैबे बिफाङा गोरान खाथारमोन दाख्लै बारहुंखा बारनायावनो दानखाजाखायोमोन बिदि बेलासियाव फैयो इलाय न'आ मेरला दङ हाबसोनानै थानो अबाव होसोबा थाङा होननानै बुंबा जोंखौ दाबायदियाव लोगो मोनबा देवानिफोरथ' आरो गोबाव जाथारबायमोन ओंखारिया ओंखायनो बेरायदों बैसागु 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 मेथाइ खनदों मालाय बेरायनायाबो दख'ना गोदान गानना फैबावबाय ओइ साहा बागाना बेरायनो गैला सानदोंमोन ओमफ्राय मा न' लुजोबखो अबे खाम्फानि गार्देन नङाबा माथो बेलाय ए बै हस्टेलसो नामा बै जोंनि हस्टेल ओमफ्राय आयौ हस्टेलखौ जि खाथि मोनदों ने सोर न' लुखो होनदां ओंखायनो इमान खाथि मोनोमोन आरो बेनिफ्राय बिदि नुहुरदों हाब मास मोनसेयावनो आन्दाय फैलायबायलै माथो खाथि मोनथारदों नै जोंना लामाया आयु जि मोजांखादै खम खस्थ' जोङो स्कुलाव फैबा बेयावनो थाबायनानै फैनांगौ नायलाय हाखर गोजा ओइ बागदावलायखादों आंहा बिथियार मोननायजों दामदों हनै मालाय ओइ जोंनि लामाया नै जारौआ समायना इस समायना नङाहाय नै दा फैसा दं फैसा लाबोनो मोनबा लांजागौमोन गाइखेरखौ बिनानै दाथ' दखान गैया मा गैया नै जोंनि लामाया स्कुलाव फैबाथाय जोङो बिब्दिनो फैनांगौ नायलाय थाबायनानै मा गामि आयु दाउ आंनावसो दाबिबावबायलै साख्रियाल बायदि साख्रियाल नङा दालाय इस दे मासे बायदो बायना गामिया जोंना लांफैदोहाय रानिखाता दाउ मासे बायना बिनांसिगोनहाय दाउआ बाहायसो ग्रोम ग्रोमथार आयु ग्रोम ग्रोम दं थ' हाबहैनोसै थ' एसे
गैयानदां मानसिफ्रा मानो हाबफैनांगौ मा डिस्ट्रिक्ट अ नै माबा चिरां डिस्ट्रिक्ट आयौ नै मोसौआ नै आयौ गैया रावबो गैया दाउफ्रानो आयु जि साइस साइस खादे ओरैनो बेरायफैदों बैसागुनि मादै गैया ए दासो फिसा फिसाना मोसौ गाइखेर अबाय हरो दालाय दखान होयो अ नोंसिनाबो आब'मोनाबो लांजोबगोनदां ना स्कुलसिम थांफानोसै मादै बैयो बिफां लानानै फैनि आंनि बिफांखौ बैसागु बोथोराव ओरैनो जि गोबाव जाबायना मा खालामनानै दङ दालाय माबा मोना सिमा मोना सासेयालाय सोरनाव थाहैखो ए औ बरिया मोजां औ ओइ आब' जयाथा मा खालामदों आब'खौसो सोंहरदोंमोन आङो नोंनि नामखौसो लाफ्लांदों आब'आलाय हा ए ओरैनोसो बेरायदों नाङा थांला बावलायलांबाय नै बावनो बेरायदों ओरैनो अबे ए थाइखा फिथाइया बिदिसोना साहा लोंबाय थालांदां ओरैनोसो बेरायदों जा गोबाव जाबायमोन ना ए ओरैजाय खुनसे बायाखै नामा जेथा थालिराबो हनै जयन्तिसोमोन जयन्ति नामाबो एखे एखे नालाय फिसाजोजों मा खालामदों आब' ए बहा बेरायहैनो नागिरदोंब्रा नै ओरैनो लामायावसो बेरायलाबायदों जिरायनि जयथि माबा ओइ नोंसोरनि नामखौ उल्थां फाल्थां होफ्लांगासिनो आङो लोङालै गाइखेरानो गैया जोङो बे स्कुलसिम लोङा आब' दा फुदुं औ बैसागुनि बेरायदोंथ' आरो स्कुलाव थांथाराखै थाङो मा अबस्था जाना दंलै सुस्रांहैयो आङो दाख्लि बारहुंखा बारनानै सेै दाखोर जाबाय ओमफ्राय दाख्लि सुस्रांहैजोबबाय आं नै दा थाङाखै आब' सासेखौबो फैबाय थानाय नुयो आं फैया जोंनावसो फैदों ए माबा साम' खननानै लायनायानो ओमफ्राय नै मैया केरासिन लांनो फैदोंमोन जायालै आब' ओरैनोसो बेरायफैखादों बे स्कुलावनो
जा मोजां बाम जागारबायहाय बेहा मा ज' जादों दां बयबो ज' जानायबो लिंदों दंमोन जोंनाया बैसागु बेरायनो मोनाखै आयौ आं जाखैबाय उदै गाज्रि फारसे बुलांदों उदै गाज्रि ओरैनोबा जेबो देलाया ओरैनो थायो आङो आंबो ब्रा मैलाखौनो गाननानै बोरै जाबावनांगौ स्कुलानो मैला मैथासो थालाबायो ओमफ्राय बैसागु दिनाव फैनानै जेबो जायाबा नङा दहाय एसे ओरैसो फनहरबानो बेराय आइसा माथो आलु जायै जायै दुजोबलाय लांबाय मुलिबो दंमोन स्कुलानो खुलिथ'नाय नंखाथारलाना दानो स्कुला मा जागोनथाय बन्द'सो जासिगोन ना बे बोसोराव उन्दैफोर फिस होआबा फैसाया माजोंबा मोनबावनो फरिखाया माबायदि लिरनानै फैया डाइरेक्टर बाबुनाव बिदों रानस्रा गासिबो ना गासिबो मोजां लिरबोनो हादों दा एमाइलाय आं माबाखौ बिनि मेडिसिन दंना बेखौ आन्दायनानै मोनथामखौ लिरनो रोङाखै आङो खोन्थाखादोंमोन दा बेखौलाय माबायाव लेटार फैना फैया जाखो फैगोन ना फैया गावसो मिथिसिगौ बिमानि फननिफ्रायनो दासो फैदों बावाखै गासिनोसिमना आङो कारेन्टआबो ओरै ससेनिफ्रायसो दाख्लै बानायबाय ओरै जोंनि गेजेर ससेयाव गैयाब्रा मैयासो आरो दिनै बारहुंखा जावबाय फुदुङा लोङा थांफिनसै दसेल' ओरैनो गोबाव जानायखाय अयनाय हा फन हरग्रोबानो जायो मबाइल थाखायो जों ओरैनो लामा बेरायखानाय दहाय दुइथासोआवनो लोंखांबाय जों हनै थाम बिसिमोन ज' नावोमोन गाइखेरा दहाय फुङाव आलु एवनानै जाबाय सुक्रुबारावसो एसे जालायनो होन्दोंमोन बेलासियाव थांनोसैमोनदां नै अखा हाबा बार हाबा बार फैबा औ ओरैनो ससेल' ओंखारदोंमोनहाय ओमफ्राय ओइथ' दावखो लांथारनायनोसै होननानै फैबाय थाङो आङो बायनानै दंजोबो माबायाव हनै दाख्लै बिजय मोनहा दुमदों होन्दोंमोन दहायसो माबा खिन्थाया माथो थुदो मादै थांसै आब' थाथ' दे थाल्ला जेबो मोनजाया माया खुगा गुदि बैसागु गैखालाना देग्लाय फुल फुलि खालामाखै नामा फुलनि नायलांनि ए थाथ' होनबालाय फैद' ना थालांसै ना माथो आइस फेंहु थालाय लायो खुगा फेरलायलायनानै आयंमोनालाय ए रिसुनि ना फैयोथाय मिन्थिला आं जायखिया औ जागोनदां माबा बिनो रिसनियानो मैयाबो होदों दिनैबो थांबावो ओरै थांलांदां थांला थांसै थाथ' होनबालाय औ बेरायनोबा ओरैसो बेरायखादों गोबाव जाथारबाय न'आव थाङो गेटआ खुला आरो नायनो सोर थायो ए थाथ'दो मा माने खोनालाय
जोंसि एखे नङा एखे आहा खनफु सोलायलांबाय बेनो बायदि आन्दाय नाङाखै मालाबा हा हा कारेन्ट फैबायदां बाय बाय लोगोफोर दोनथ'नोसै